बर' कसारि गाव हायुं खुंथाइ एबा जों BKWC होनबा मिथिनो मोनो जे जोङो बर' कसारि काउन्सिला आसाम सरकारनि सिङाव आसाम एक्टनि सिङाव दाजानायनि उनाव जोङो गुबुन गुबुन बर' हारिनि आन्तगाथनिफोरखौ बानायनाय लोगोसे जोङो हारिमु सोलोंथाइ बायदि बिथिंखौबो जौगाहोनो थाखाय जों खामानि मावदों आरो बेनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै जोङो गुवाहाटीयाव थानाय आसाम डाउन टाउन इउनिभारसिटिजों रायज्लायनायनि गेजेरजों जों थांनाय बोसोरनैसो सिगांनिफ्राय जोङो जोंनि जायफोर फरायसाफ्रा हायार सेकेन्डारि आनजाद पास जानानै बा मेट्रिक आनजाद पास BA आनजाद पास जानानै बिथांमोना दङ जायफ्रा मोजां फरायसा बिसोरनि थाखाय जों मोनसे खाबु होदों जे हटेल मेनेजमेन्ट फरायनाय BBA बा धरक बेफोरबादि फरायनायखौ आरो जोङो देग्लायबो दिनै सिमेन्ट-सापरिनि जों सानजारि नगराव थानाय SB बर' हाइ स्कुल आरो गुवाहाटीयाव थानाय बाथौफुरि गोजौसिन फरायसालियाव जोङो मोननै सेन्टार लानानै गासै जोङो 170 फरायसाफोरखौ दिनै जों आनजाद होदों। बेनि गेजेराव जोङो 20 फरायसाखौ बे मोनथाम आयदायाव जों सायख'नानै लानाय जागोन आरो आं मिजिंथियो जे धरक जोङो जायफ्रा जोंनि माने न'खरनि एसे लोरबां गावनि फैसाजों बिदि गोसो जाब्लाबो हटेल मेनेजमेन्ट फरायनो हायाखै बेफोर बायदिफोरखौ फरायनो हायाखै कम्पिउटार एकाडेमिफोरखौ फरायनो हायाखै जोंनि बे खाबु होनायनि गेजेरजों बिथांमोना फरायनो हागोन आरो जों बेखौ मिथियो जे मोनसे फोथायनाय दङ दिनैनि फरायसायानो गाबोननि सासे मोजां नोगोरारि आरो फरायसाफोरा जे गोसो होथाबनानै जुदि माखौबा जों फरायोबा बिनि माने साबियानो जाबाय माने मोजां रिजाल्ट मोनो मोजां फिथाइ मोननो हायो जाफुंसार जानो हायो आं सानो जे फरायसाफ्रा गोसो होथाबनानै बे खाबुखौ लागोन आरो बेयो मोनसे बिदिन्थि जागोन इयुन जोलैनि थाखाय जे बिदि खाबु लानो हायोब्ला जों साफा साफा बेक्ति एबा न'खरा गावनि आथिङाव जों गाव गसंनो हायो होननानै आं बयनिसिमबो फरायसाफोरनिसिम आनजादाव जिरायनाय हामलायनाय जासिबाय दोङो। फरायसाफोरखौ मा डिपार्टमेन्टआव फरायनाय जागोन? जोङो फरायसाफोरखौ दा हटेल मेनेजमेन्ट बेनिफ्राय BBA आरो BCA बे मोनथाम आयदाखौल' जों देग्लाय लादों बेनिनो 12 जों हटेल मेनेज आरो बाखि 8खौ जोङो बे BBA आरो BCA जों होनाय जागोन सायख'नाय जागोन।